खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जिउ जिउ फगबाननाय महर लानोसै दामुगै बेनिफ्राय ब्लगसखौफोरा जोबोद नाय होलांबाय जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय नै नायदो दा फिथा सनाफोर फिथा दाखालैनो सासे मानसिखौ देनो होखादोंमोन ओमफ्राय एवनानैबो गालांदोंमोन आरोना अनखौहाय नैबे आं दा एवनो होननानै आखायाव लाबाय माने माइया फुङावनो सिखारनानै मालाय इदि खालामनानै दोनबाय आरोना बाब्रिखब बानायनानै दोनबाय सिङाव माबा दङ मा होनो बेखौ सिबिं आरो गुर आरोना आं एवनानै लागोनसै आरो माथो दंबावो ओमफ्राय मा होनो बे सारायखौ आं दाख्लै जा फुख'दोंना ओमफ्राय एसे फुरखांदों आरोना ओमफ्राय एथ' बोलो होनानै सोर फुबाय थानो ओमफ्राय नै बिदिनो फुख'बाबो बिदिनो गाज्रि जालांफिनो बोरैबा गोसोम जालांफिनो बुस्थुआनो जिखियानो जादोंला आं एवनानै लाबाय रिफाइन दाख्लै आं लाबोखादों जिजना देहोदों जिनानि रिफाइनखौ लाबोदों आरोना माला जानाय जायो जागोन होननानैहाय ओमफ्राय ओरै फारसेथिं आङो साहाबो फुदुंगासिनो दङ नै गाइखेरनि साहा आरोना गोमो फुदुंनानै लोंनोसैलाय एसे बेलथायनानै लानोसै सनाफोर मा होनो एवनाय समाव हालदैबो एसे होयोबा माने एसे गोमो जायो आरोना थाबैनो ओमफ्राय बियो हालदै होआखै ओरैनो एवनानै होलांदों आरोना नायदो ओमफ्राय बाब्रिकप सनाफोर बाब्रिकप ना टरेल माथो बिदिब्ला आं दिन ब्लगसाव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दान्दिसे उनाव जाबाय नालाय माथो दंबावो लाबाय आंबो ओमफ्राय सानै सुबुङा ओरै गेम जिरायनानै बेरेफुंजानि मालायसो हनै सानैजों लाबाय ओमफ्राय माइया दुगैदों आरोना जाथ' होनना बुंदों आरो लाल सासो लोंगोननो फुङाव ओंखायनो नै मानि थाखाय बे लाल साखौ आं जानलायबाय ओमफ्राय जोंहा गाइखेरनि साहा आरोना जेब्लाखि लोंदोला फुदुंनानै दोनसै आङो गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय नै बेखौ साखाव जानोसै आरोना गोमोनो उन्दै समाव नै फिसाया मैया खर'आ जोंख्लाबलायनानै आया मासि मबाइलाव नायो नोंलाय हो थाग थिग ओमफ्राय बिब'आ मिनिनानै थैगोन राजा खिरुमोनाव दंहैयो आरोना जोंना बेखौ लायनो थांनायाव नैखौ फिउ लानानै फैफाबाय आङो फैनोनो नागिरा जै ओंखारनो मोनबाथाय फैनो नागिरा बिमाया ओंखारलाबायना नालाय बिमाया मोजां दखानाव खुलायलाय ओरै माबा लायो नालाय बेखौनो फिउ थांफानो मोजां मोनो आब' फै आब'खौ लिंहैगोन दे गाबनाय गैया फै जेनेबा एकदम आंखौ नुबानो गाबोसोमोन एकदम सिनायथारामोन नालाय दासो एसे सिनायनानै फिउ फैग्रा जाबाय बाला जोंख्लाबलायदों थाबावनो मोननो मा जाखो बियो आयं अबेबा थांनो नागिरदों डाक्टारनाव बिजि थुजाहैनोनो गाव बिजि थुजाहैनोनो आयंआ नों बोरै थाफाबाय थानो थाबावनो मोननो बुरजा थानो होआखै होननानै आंजों हेबबावबायसो ओमफ्राय आं बै खोलाहा बिमानै बांगालनियाव थाङाबा रेहाय गैला आरोना थांथारनांसिगोन आं गैया नोंखौ नाय हमनो नागिरदों नै हमलायथारदों बा आब' खोरखिथिं बिदि खावब्लाब्ला ओंखारहरनो मेखाङा मालाय बिब'नाव फैबाय थाग्राखायनो आयो बिब'नाव फैबाय थायो नालाय ओंखायनो सिनायो मालाय मा ओंख्रि ना मागुर लाखिदों फंबाय ना मागुर मालाय रोसि लोंफैनांगोन बाय होनदो बाय आब' बाय गोसो गैया थाव गैलाहाय आंखौसो हासुदों सानसिगोन गुदुं हासुहरबाय मादैनाव गैला बोहैजोब्बाय गैला नै सिसिबाय नोङो आयदै गैला आंबो माने उन्दुनायनिफ्राय सिखारनायनिफ्राय होल्लांगानिफ्राय लाना फैदों हो आंखौ दा मा सानबावनांगौ मा मानसिफोरा आंखौसो हासुदों सानसिगोन फैदो जेबो नंला माबा थांनानै फैनोसै फैदो खेवला आङो थेवबाबो गिसि मोनजोब्बाय आं थाबायनो हानाय नङा आयदै थ' फैबाय नै बिमानै बांगालनाव माने दखानाव सनाफोर लाबाय बेबो स्रेम होननायखाय आंखौ गाग्रांगासिनो दङ खिथुआव बिराद थार मेथाइ नुदों नालाय नायनो आजिखालिनि गथ'फोर दखान नुनाय लोगो आथिङा लुरुब मावनाया बांसिन जालायो आरो खिल'नाबो बेयावनो दङ आदानाबो बेयावनो दङ थ' मोनसेहाय सानैनोबो बाराखौ मा बुंनो जोंहाबो मैया अखा सेरदों नै आं एसे थानानै बहनसै होननाया थांबाय अखा सेरबाय सेस थुद गाज्रि ओमफ्राय नै नायदो एकदम गोमोहां मेजेमहां नुलायनाय आरोना थिंख्लिख्लिबाबो थिगैनो दङ बुस्थुआ एसे हेभि मोनदा आङो आदार डाइरेक्ट फेन लायनानै लाबोफाफिनबाय आं नै जि खाराब हायाव दोनबाथाय बामसो होनलायलायबावो बाम
गाग्लेब दाबो हाथाय गैया बुरि मांग्रिग्रि बाम बाम सानैजों मिनिगोन दे जोंहा देलाय आरोबाव मिनिबावनाय बाम ओइ बा आंजों बिदि मिनियामोन दिनैसो एसे मोजां मिनिया आरो आं बिदि लानोबो मोनखायामोन हाजार गाबख्रावबाबो आं थांनानै लायनो हाया आरोना खारनखि आंनानो खामानि ग्रोबनो बाम ए माथोलाय गथ'आ माने आङो दालिजों माइरंखौ सुनानै गालांखादोंमोन नालाय खालि दा अराव लगायनांसिगौ आरोना बेनिफ्रायहाय मालाय ओंखारलाबा सासे सुबुङा माथो होनना बुङो बेखौनो हमथालायनानै अर लागायग्रोबाय आङो दालिजों ओंखाम माइरं सुखानाय नालाय सिन्था गैया एसे फिसा गाबग्रोथोंसै आरोना जानायनिबो दावरावसो ओजोंहाय नै गियो 이씨봐 내 하고 너이 बिराद गाज्रिथ' बियो बिराद गाज्रिथ' थाबायाथ' बियो वा एबारना वा अलसियासो गोसो गैयाबाथाय थाबायनो नागिरा इलायसो बादों नालाय थाबाया गोलैगोन दे आबा दे मोजां लाथ' फै बा आंखौ खायदा बुरैसो बाहायनो फैदों बायदि मोनबाय आङो बाथाबनानै बेरायनांगौ नायदों नोंखौ मा आगैनो होनाङा दे चक्लेटखौ दे सना दे होनाङा दे आगैनो दे ओरैनो लानाया जेबो नङा जानो होनाङा नासोना फोथेन खाफाल नै नोंना नै बेदरा रेदेंनो न'नि दाउ सुनाफोर न'नि दाउ मिन्थिबावासैमोन आङो माइया मालाय दोनखादों आरोना गन्द्रा सिङावहाय जोबनानै गोराबाय माबाय ग्राब ओमफ्राय बेफोरनि जुनैनो दालि दुलि नांखागौ नालाय दालिखौ आं लाखाबाय एसेल' संदां ओमफ्राय बेखौ आलुजों टमेट' थाइसे होनानै कालारनि थाखाय लागावनोसै आरो बेखौ थांबाय होननानै फिसाया दानिसो बिमाया लांफैबाय हेभि होमबालाय आदारा दिनै जोंना नै ओमफ्राय बेल' आलुजों गोजोनबावासै आरोना आङो माने आंना बेदरजों समान होनो मोनबासो बिस्रा बिखुनजो माने सारप्राइज दाउ खानानै दोननाय गोदानायखौ मोनबाय आलुखौबो दाउजों समान होनो मोनाबा गोजोनला होननाय बादिसो ओमफ्राय एसे खम खालामबाय आं दानो बुरै मानसिना बांद्राय आलु होनायखौ जानो बायो एसे रुइजासिम एवनानै लानोसै संख्रि हरबाय हालदैबो हरनोसै ओमफ्राय जब ओरैहाय आङो देनानै लानोसै मसाला एरियासे गरम मसाला एरि बाते गरम मसाला सल'आबो आंना ओमफ्राय आलुआ जाबाय नालाय आरो माथोबाव लाबायबो रेडि मा होनो सामब्राम दुन्दिया रेडि लाबाय आरोना ओमफ्राय नै सान्दुंआ एसे ज्रो दुंनायलाय आङो टिभिनि थस'खौबो बहनखाबाय आरोना ओरै फारसेथिं हासुनायखौबो बहनबाय ओरै फारसेथिं बेखौबो बहनबाय दालि बालि गैला सुनाफोर एवनानै लाग्रोनोसै आङो न'नि दाउनि आखलखौथ' मिन्थिखायो नुनायाव जेखियानो जादोला हाराव हाथाव माने सारायाव हरबाथाय हाराव हाथाव नुसिनथारोना खिन्थु बेनि गुनखौ आरो माथोबाव फ्रोम एवनानै ओमफ्राय आं आलु होनानैबो माने खननैसो बेलथायबावदों ओमफ्राय आरो नै टमेट'बो हरबाय ओमफ्राय मा खालामामोनथाय सिथाबसोलायबायसोमोन आरोना नै एवनाया हले फ्रोम जाबाय मोदोमफ्रु सामब्राम गुफुरजों हाइजें देनायखौ हरनाय नालाय सुनाफोर एसे मोजां एवनानैहाय टमेट'नि ग्रेभिया थिग थाक जाबासो आङो दै हरनोसै आरोना ओमफ्राय दान्दिसे उनाव नै हरबायबो सिदा माने दै हरनानैसो लाफैबाय कालारा नै महा डेन्जार जाहांबाय आंना साननाय बादिनो जाहांबाय माने बिदिनो कालार गोसोखांखादों आङो बानलु गोथांखौ हानानै हराखै बानलु गुन्दैखौसो हरगोन आरोना लाल मिर्चखौसो हरगोन ओमफ्राय आंहाथ' आरो मा थौसि आखाइ मोनाबा सान्थि मोनखाया थौसि आखाइ जोंनि तेजपाता गांनै गांथाम होलायथारदों आं फिसा ना एवनायावनो एसे मोदोमफ्रु जाथों होननानै रइसे दै हरबावगोन ओमफ्राय एसे खोबहाब एवनोसै आं आरो दान्दिसे उनाव बोलाबावनोसै आङो ओंख्रिनि महरखौ आंथ' गेजेर नायदों ना हाय महरखौ नायबाथ' हटेलनि एकदम नायलाय लोगोफोर हटेलफोरावसो बिदि एकदम रोसि गोजा मोनोना ओमफ्राय बिदि जाबाय बेदर दरथाम होबानो ओमफ्राय ग्रेभि होबानो गैला आरो माबा जाहैबाय आरो 180 210 बेदर एसे लद' दरथाम होबानो नायदो होमबा जोंना खय थाखानि ओंख्रि दं बेयाव एसे गोदौबावथोंसै आलुआबो मोनखानाय एसे गरम मस्ला गुन्दै दंखायो सारलाना हरसै आङो बास
हरबाय एसे सारलानानैहाय बिमाया बेस्रा गोथाव संदों होनलायथारदों दा गोथाव संनो ना मा संनो आंना आरो जेबो टेकनिकानो गैला मालाबा गोथाव संनो होनबा बोरैबासो जायो महराथ' गोथाव जाबायमोन दा जानायावसो मा जायो खोथाया बिसो होनखादों आंहा गोथाव माने आंहाथ' बिदिनोसैसो होनखादां गोथावानो जागोनदां सिबाय नै मोनगोनदां गोथावानो अननो ओंखारलायलाङो आं सिबाय गोथाव संदो होननायखौ आरो गोथाव जायाबाथाय गैला सिबाय गोदौथोंसै एसेबाव थारमानि माया ओमफ्राय गावहा हाथायाव एसे प्रब्लेम जाबाय थादोंनो ना हागोमासो गनो नागिरदों गावबो बारा पात्ता गैया ओमफ्राय बिलासपारा होननायाव थांदों आरोना कबिताखालि बिमाजों आब'जोंहाय थांबाय ओंखारलांबाय माने ओमफ्राय बिदा फंबाय सानैयाबो गेलेनो थांबाय बेनिफ्राय राजा किरनखौबो दा ओंखाम जाफैदो दे जोंनाव होनदोंमोन जानो नागिरा जै गोसो गैया जाहोनो हानो नागिरा आरोना मैया मोनायावबो टिफिन फैदोंमोन आलु बाथोनसोमोन दालिमोन जादो होनबाय जाया ओमफ्राय नै दा जबरदस्ति जाफैदे जाफै मालाबा संबा नोंसिनाव इसानाबो जाहैगोन ना होननायखाय ओमफ्राय दे होनबाय आरोना दा बाराबा गोसो बोरैबा जाबाथाय फैनायबो नङा बेना ओमफ्राय दा फैयोना मायो सानजों ओंखारलांबाय आरोना आं खाथियाव फोमोनना लाग्रोनोसै ओमफ्राय एसे साखिनाय होननानै आङो माबा लाबाय आरोना प्लेट लाबाय नै रोसिया एसे साखिनायसै बेदरखौ लालायला आरोना मोनबायानो संख्रि नाङाबानो एसे होबाय आरो बास मिशन साक्सेसफुल सनाफोर मिशन साक्सेसफुल आरोना बानलु संख्रि नांजोब्बाय आंनि हिसाबैबा आरोना दा मायासो मिन्थिसिगोन जेबो नांला बन्द खालामबाय आं संख्रिबो नांला बानलुबो नांला आइबो नांला आफाबो नांला गावनो ग्रोब ग्रोब जाखाबाय नै रद' रद' आरोना दा फट दुंखावलायनाय थसाखौ बनानै टेबोल जिखौबो बनानै सनाफोर स्र' दुगैनानै लाबाय आङो ओमफ्राय ओंखाम जाग्राफोरनो रावबो गैया ना बिमायं जागासिनो दङ ओमफ्राय नानियाबो नै आब'मोनावसो दंहैयो जाथ'वालायनो आरो बिदा फंबाय सानैयाबो गैया दाबो सफैया ओमफ्राय आं मालाय सोरखौथो नेबावनो हारसिंनो थुमनानै लाग्रोसै आङो थुखैखांदों ओमफ्राय अबेबा मोनसे ब्लगाव सासे बिथाङा ब्लगार मानसिफ्रानो एसे लिपस्टिक मेकआपफोर लागायनानै थाबाय थाबा मा जायो होनना बुंदों आरोना मिनिथावथावनो बिदि नियम गैया माने जेरै दं एरैसो ओंखारबोनाय जायो आरोना दुगैखांनानै खावब्लेब्ले स्लेबनो नै फोथा फोथि जेबो गैया मुसुगुराबो नै आलेब लेला बादि जेबो आखिथ'वाखै बिदिनो दंथ'यो आरोना मेकआपथ' आंनाव गैखाया लिपस्टिकखौ एसे लागायो सम सम ओमफ्राय दा समाय गैला ओंखाम जाग्रोसै आङो गाज्रि मोनाहाय बिदिनो नायबाय था अननानै आरोना लाबाय सिबाय नै मा होनो आलुजों जादु ओमफ्राय मिनिनानै थागोन आलु दरसेखौ मोनब्रै खालामदों आरोना आङो ओमफ्राय मानसि लेखा साननानै होलायदों आरो ओमफ्राय दाना मोनब्रैल' गोलैयो दरसे दरसे हिसाबैबा ना मोनब्रैनि बारा लाबाय आं आलुखौ आलु नुबाय होनबाथाय दा बुंसै जानोसै दालि एसे लानोसै ओमफ्राय जाखां लोंखां नैबे सुबुङाबो जाखांलायबाय आरोना ओमफ्राय बिदा फंबाय सानै मानसिया दाबो हाजिर गैया आरोना अबाय जे दङथाय एसे नायथिंनानै ओंखारबाय आङो आरो ओंखाम गोदान देरथेमा संलायलायनानै दोनबाय आङो मायाबो माने थांगोन होननानै खिथायाखैमोन नालाय आंनो फुङावहाय ओंखायनो आं जखानि संदोंमोन आरोना ओमफ्राय जालांबायना बोथिसे ओंखायनो दा राजा किरनबो फैबा होननानै एसे संलायलायनानै फैबाय आं गुदुं गुदुंनो एसे नायथिंहैनांसिगोन अबा फुख्रियावसो गोजोननानै दंहैदां मानसिफ्रा आल्लाफ्रा अबाय मालाय दामदों होथारबाय जोंना ओमफ्राय पापारेपा माने मानसिफ्रा जे लालायनाय नै बाल्थिं आयु नै नायाबो माथाम मोनबायबो से नै ना मोनदों मालाय आरामना बा बेखौनो फैथारबाय आरो बिसोरो इनि ओमफ्राय हुलुस थुलुस लेंबोनानै आङो मानसिफोरखौ दुगैनानै सानैजों जयेन जालायफिननानै ओंखाम जाखांलायनानै आं ब्लगखौ लानो रोंबाय आरोना ओंखाम जानायखौ एसे लानो सानदोंमोन आङो है बदमाइस संख्रि फानलु लगायलाबाय थानो होनबाय सामस नांगौ बे गेलेनायानो माबा संख्रिबो लगायलायो मायाबा समयसासो मेगन हाबगोन दे थ' ओमफ्राय आङो दा ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो मायाबो दाबो सफैयाखै आं बे रानसावैनो दङ बेनिफ्रायहाय मा होनो दिना बिदिनो थांलायबाय आंना गथ'फोरजों लिलि लाला संनाय खावनाय जानाय बेनोसै आंनि डिउटिया बेनो साख्रिया बेनो आरोना ओमफ्राय बेखिनिखौ जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय सिम्पोल सा ब्लग बेनो आंनि लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच